खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ मोनसे गोजोनथाव रादाब। उदालगुरि जिल्लानि खोला गेजेर कुसि गामिनि गाबख्राव बर'नि फिसाजो बिदांस्रि बर'आ आसामनि आन्डार-17 आइजो फुटबल हानजायाव सायख'जाबाय आरो दिनै आसामनि हानजाजों जयपुर फारसे थांबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि फैगौ 7 अक्ट'बर खालारनिफ्राय जयपुराव जानो गोनां नेशनेल फुटबल कम्पिटिशनाव बाहागो लाहैगोन बिदांस्रि बर'आ। चाइनानि हांझौआव सोलिफुबाय थानाय एशियान गेम्सआव आसामनि बक्सार लाभलिना बरग'हाया फाइनालाव चाइनानि बक्सारनि आखायाव जेनबाय। एशियान गेम्सनि 75 केजि केटेगरि बक्सिंआव आसामनि लाभलिना बरग'हाया दिनै फाइनाल मेचखौ चाइनानि बक्सार ली qianनि हेंथायै गेलेयो। नाथाय लाभलिनाया ली qianनि आखायाव जेननो गोनां जायो। लाभलिनाया फाइनालाव 0-5 स्करनि फारागथियाव जेननानै सिलभार एबा रुफानि मेडेल मोननो हायो। आसामनि गुबुन गुबुन थावनिफोराव उन्दै बैसोआव जुलि खालामनाय हौवाफोरखौ हमनाय बादिनो चिराङावबो चिरां पुलिसआ गासै 60 बैसो जास्लाबैयाव हाबा लानाय फिसाइफोरखौ हमदों। बिनिनो बिजनी महकुमानि बिजनी थानायाव 2, आमगुरि थानायाव 1 आरो फानबारि थानायाव 2 फिसाइफोरखौ हमदों पुलिसआ। बिजनी महकुमानि आमगुरि, फानबारि आरो बिजनी थानानि पुलिसआ हमदों 5 बैसो जास्लाबैयाव हाबा लानाय फिसाइफोरखौ। मख'नो गोनांदि आमगुरि पुलिसआ भबानिपुरनि थागिबि 24 बोसोरनि इसाहक आलीखौ हमनो हादों। ओरैहाय फानबारि पुलिसआ 24 बोसोरनि आकिरुल इस्लाम आरो 24 बोसोरनि लाल चौहानखौ हमदों। बिनिनो आकिरुल इस्लामआ 1 नं बुगिदारानि थागिबि आरो लाल चौहानआ 3 नं सिकाजरानि थागिबि होनना मिथिनो मोन्दों। बर' सावथुन मुलुगनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब। बर' सावथुना गोदान रेकर्ड खालामदों। पंकज लाहारीनि लिरनाय दिथा होनाय आर.डि. मशन पिक्चार्सनि बेनाराव दिहुनजानाय बर' सावथुन जांख्रिथायनि थैसाम मुंनि गोदान बर' सावथुना प्रिमियार श'खौ लाफानानै गासै सानथामाव 25,45,600 रां मोननो हादों। सानथामनि गेजेराव बेबादि रां मोननो हानाया बियो बर' सावथुननि मोनसे गोदान रेकर्ड। मख'नो गोनांदि देग्लाय बोसोरनि बर' सावथुननि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन बाजेटजों दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम बर' सावथुनखौ थांनाय 30 सेप्तेम्बर खालारखालि चिरांनि बिजनी हालामनि बरलागावआव मोनसे हारिमुआरि दिन्थिफुंनायनि गेजेरजों देंखोगिरि सुलेखा बसुमतारीनि आखाइजों बेखेवनानै होदोंमोन। खामानि मावनायनि मुङाव रां घुस लाग्रा सरखारि मावख'गिरि बिबानगिरिफोरनि सायाव भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसन हान्जानि गोख्रों एक्सन लानाया सोलिगासिनो। बेबादिनो नलबारियाव सासे हमजादों एन्टि करापसननि हान्जाजों। नलबारिनि पाब्लिक हेल्थ डिपार्टमेन्टनि एक्जिकिउटिभ इन्जिनियारनि मावख'आव भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसननि हान्जाया जुनियर एसिस्टेन्ट जुनु कलिताखौ रां घुस लानायनि दायाव हमो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।